खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 15 बैसाग दान 1432 एबा 29 एप्रिल 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। सावस्रिनि बेलायाव जुदि सिगांनिफ्रायनो माबाफोर बेराम जागासिनो दं, अब्ला बे सप्तायाव बांनो हागौ। बेनिखायनो सिगांनिफ्रायनो सांग्रां जा। रांनि बेलायाव साना सरासनस्रा जागोन। जुदि नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो गावनि थाखाय गंसे गारि एबा लाक्जारि बायनो सानथांखि लागासिनो दं, अब्ला दा बेनि जाफुंसारनायनि सम फैबाय। बिजिरसालिनि केसफोराव जाफुंसारनायनि खाबु दं। दिनै आइजो हानजाया नोंथांनि थाखाय जोबोद हेफाजाब होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। वृषभ राशि। दिनै नखराव मोनसे गोथार हाबाफारिनि महर होनाय जागोन। बे बिबांनि आरिमु फरायसाफोरा फोरोंगिरिफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। साननैसोनि थाखाय जायखिजाया आयदायाव फैनाय जेंनाया दिनै गोरलैयैनो सुस्रांजागोन। फुंआव वार्कआउट जागायनाया नोंखौ फिट लाखिगोन। नोंथाङा फालांगिजों सोमोन्दो थानाय सनानि खाबुफोर मोनगोन। समाजारि थाखोआव नोंथांनि मुंदांखाया बांगोन। नोंथाङा मोनसे गिदिर बिबान मोननो हागौ। खामानियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा खामानियाव मुलाम्फा मोनगोन। खामानि मावथायाव नोंथांनि खामानिया जोबोद मोजां जागोन। थानसालियाव गुफुर चन्दननि थुख्रासे दान हो। समाजाव नोंथांनि सन्माना बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि आखुथाया मोजां जागोन। बादायगिरिफोर आरो लोगोफोरनि महराव सुथुरफोरा गावसोरनि नाजानायाव फेलें जागोन। दान्थे-बिदान्थेनिफ्राय जेसेबां हायो एसेबां जानथाय लाखि। नोंथांनि आबुं जायै लुबैनायफोरखौ बे सानाव आबुं जानाय नुनो मोनगोन। बे सानाव गासैबो रोखोमनि दुखु खस्थ'फोरखौ रैखा मोननो हायो। सिगांनि रोंमोनदांथिनिफ्राय सोलोंनानै दावगालां। नोंथाङा जाफुंसार जागोन आरो नोंथाङा नोंथांनि आंगोफोरजों लोगो मोनगोन। दिनै नोंथाङा माखासे मोजां खौरां मोननानै गोसो गुदुं जानो थांगासिनो दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम गोथां। कर्क राशि। आरोबाव गोबां दावबायनायफोर जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि बैसोगोराफोरनि मददजों बान्थाबो मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानिनि जायगायाव बाख्नायजाथाव जागोन, जाय नोंथांनि गोजोननायखौ बांहोगोन। राङारि बिथिङाव नोंथाङा गोख्रै रां आर्जिनाय बिथांखिफोर एबा मुलाम्फा गोनां जासिनायफोरनिफ्राय गोजानाव थानाया साबसिन। बेयो फैबाय थानाय दानफोराव नोंथांनि थाखाय जेंना सोमजिहोनो हागौ। नखरनि सोद्रोमाफोरजों माखासे गोरोन्थि बुजिलायनाया नोंथांनि नखरारि आबहावाखौ गाज्रि खालामनो हागौ। जुदि नोंथाङा सोरखौबा प्रप'ज खालामनो सानदोंब्ला, बेयो बेबादि खालामनो थाखाय मोनसे साबसिन सम। नोंथांनि गथ'फोरनि सावस्रिया जिंगानि जाहोन जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। सिंह राशि। दिनै नोंनि जिउ लोगोरिनि हेफाजाबाव नोंथांनि माखासे खामानिया आबुं जागोन। लोगोसे बिसोरनिफ्राय साबसिन बोसोन मोननानै नोंथाङा रां आर्जिनायनि मोनसे गोदान राहा मोननो हायो। लोगोफोरजों माबा मोनसे बाथ्राखौ लानानै एसे बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। दिनैनि साना बे राशिनि फोरोंगिरिफोरनि थाखाय साबसिन जागोन। नों माबा मोनसे खामानियाव जाफुंसार जानो हागोन। नोंथाङा गोहोजों बुंफबनाय मोनगोन। दिनै नोंथाङा जेबो हाखु-दाखु थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। देबि लक्ष्मीनो सिन्दुर तिलक फुन। नोंथांनि गासैबो जेंनाफोरा सुस्रांजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। कन्या राशि। दिनै गोख्रों मुलाम्फानि आसा दं। नोंथांनि जाफुंसारनायजों लोगोसे नोंथांनिफ्राय सुबुंफोरनि मिजिंफोराबो बांगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन आरो खुसिया बांगोन आरो नखराव गोजोनआ बांगोन।
नोंथाङा नोंथांनि खामानियाव अरायसम दावगानो हागोन। जायफोरा खामानि मावो बिसोर खामानिनि जायगायाव मासि जौगानो हागोन। सावस्रिनि बागै सांग्रां जानायनि गोनांथि दं। नोंथांनि सावस्रिखौ गोख्रै जोथोन लानांगौ। मोनसे गोदान निसा जानो हागौ। सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। तुला राशि, नोंथांनि लोगोआरि हान्जानि गेजेराव नोंथांनि अनसायजानाया बांनो हागौ। जिउ राहायारि महरै थासारिफोरा मोजाङै जागोन आरो मोजां दावगानाय फैगोन। नोंथांनि आयआ बांगोन। नोंथाङा आयनि गोदान लामाफोरबो मोनगोन। बिदा-फंबाय आरो गेदेरफोरजों सोमोन्दोआ गोरोबनाय आरो अनजाथाव जागोन। नखरनि सोद्रोमाफोरजों गुसुं दावबायनाय एबा दावबायनायनि बिथांखि लानो हागौ। नोंथांनि नखरारि जिउआ खुसि आरो गोजोनथाव जागोन। दिनै बिफानि सावस्रिनि थासारिया साननांगौ आयदा जानो हागौ। लामा जाब्रबथायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथांनि फालांगियाव मुलाम्फानि जाथावना दं। बे राशिनि गथ'फोरा गावसोरनि लोगोफोरजों पार्कआव गेलेनो थांगोन। बे राशिनि आइजोफोरा शपिं खालामनो थांनो हागोन। नखरनि आबहावाया गोजोनै थागोन। दिनै नोंथांनि सिनियरफ्रा नोंथांजों गोजोनगोन। आलासिफोरा न'आव सफैनो हागौ। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायाव गिदिर जाफुंसार जानो हागोन। लोगोसे नोंथांनि मोजां नोजोरथिया नोंथांखौ नोंथांनि जिउ राहायाव साबसिन होगोन। न'नि आबहावाया गोजोनथाव थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। धनु राशि, दिनै नोंथांनि गासैबो खामानि आरो सानथौफोराव गोसो होनाय आरो गोजोन थागोन। जुदि नोंथाङा गेवलां मेलेमजों सानो, अब्ला नोंथाङा मोनगोन दि बयनिख्रुइबो गोब्राबसिन थिरांथाफोरखौबो गोरलैयै लानो हायो। नोंथाङा राङारि मुलाम्फा मोननो हागौ, नाथाय बांद्राय खरसानि थाखाय नारसिननाया बांगोन। फालांगियावबो मोनसे गिदिर खहा जानो हागौ। गोजाम केसफोरा बे सानाव जोबनो हागौ। खामानि मावथायाव नोंथाङा जोबोद सनमान मोनगोन। नोंथाङा सानथौआरि आरो मोजां मोनग्रा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मकर राशि, नों गावनि बिमानि सावस्रिखौ लाना जिंगा सिगोन। गथ'फोरनि सावस्रियाबो जिंगासिनांगौ जानो हागौ। नाथाय दिनैनि साना नोंथांनि थाखाय बेसादारि आरो राङारि जौगानायनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां सान। नोंथाङा गुबुन गुबुन फुंखाफोरनिफ्राय मुलाम्फा मोननो हागोन। नोंथांनि माखासे सुथुरफोरा नोंथांखौ लोगो महरै खहा खालामनो हागौ। बेनिखायनो नों सांग्रां जानांगोन। नोंथाङा नखरारि आयदायाव आबुं मदद मोनगोन आरो नोंथाङा समाजारि महरै बांसिन मुंदांखा जानो हागौ। गोदान आरजिनायफोर जानो हागौ जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि, नखराव दिनै खुसिनि आबहावा थागोन। हाबा जानाय जिउआव गावजों गाव गोरोबलायनाया साबसिन जागोन। सावस्रिनि बेलायाव नोंथाङा फिट थागोन। बे राशिनि फरायसाफोरा गावसोरनि थांखिफोरखौ जाफुंहोनो थाखाय दिनै फोरोंगिरिफोरनि आबुं मदद मोनगोन। माखासे सुबुंफोरा नोंथांजों गोहोम खोख्लैगोन। बिसोरो नोंथांजों सोमोन्दो लाखिनोबो नाजागोन। फालांगियारिफोरा साबसिन खाबु मोनगोन। बे बिबाङा फैदों। साहाजों सोमोन्दो थानाय फरायसाफोरा मुलाम्फा मोनगोन। देबि लक्ष्मीनो बिबार बाव। सुबुंफोरा जिउआव मदद मोनबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मीन राशि, दिनै खामानिनि बाहागोआ बांद्राय जागोन। नोंथाङा अलसियाखौ नागारगोन आरो गावनि समखौ मोजाङै बाहायगोन। रंजानाय फुंखाफोरा बांगोन। जेंनाफोरखौ सुस्रांनो आरो गावनि मोजां मोनलायनाय लोगोरिखौ अननानै आखु दिन्थिनो सम ला। मोजां मोनलायनायनि थाखाय सानजौफुआ मोजां जागोन। नखराव बेले-बेजेनि थासारिनिफ्राय बारग'नो थाखाय नोंथाङा नाजानांगोन। फालांगियारि बिथिङाव गोबां मुलाम्फा जागोन।
आयेनजों सोमोन्दो थानाय आयदाफोरा नोंथांमोनखौ दुखु होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।